बर'नि माहारिनि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50 बोसोरसेया जोबथारनाखौ बे खेबाव उदालगुरि जिल्लानि रौथायाव खुंनो थिग खालामबाय। रौथानि बड'लेण्ड फोथाराव फैगौ 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव गासै सानब्रैनि हाबाफारिजों मिरु एबसुनि बोसोरसालिया जोबथारनाखौ खुंनो बे समनिफ्रायनो आबुङै लाहार-फाहार जाबाय। नंगौ, बे समाव जोबथारना थिलिखौ साखोन-सिखोन खालामनाया सोलिबाय थानायजों लोगोसे बायदि बिथिङावबो साखाफारा जानाया सोलिगासिनो दं। फारसेथिं एबसुनि खुंगा 50 बोसोरसालिया जोबथारनाखौ मेहेरगोनांसिन खालामनो थाखाय दासान्दि मोसाखावरि हानजाफोरनि मोसाग्लांनायाबो जागायजेनबाय। जर'खायै बर'नि समायना मोसानाय बागुरुम्बा आरो माखासे बर'नि मोसानाय सोलोंनायजों लोगोसे लाइमोनफोरनि मास पार्ट आरो भलन्टियारफोरखौ फोरोंथाय होनाया दासान्दि सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि रौथानि बड'लेण्ड फोथाराव मिरु एबसुनि खुंगा 50 बोसोरसालिया जोबथारनाखौ गाबै खुंफुंनो थांखिजों ओनसोलनि आफाद गौथुम आरो रायजो राजाफ्रा हेफाजाब होफानानै खामानि मावगासिनो। mereka Diamond. गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। उदालगुरिनि रौथा सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।